आंनि दखानावथ' सिखाव हाबदोंमोन ओमफ्राय दा सिखावखौ सारमोननि आखाइनिफ्राय सारमोना बोरै बोरै नागिरखो मोनबोबाय आरो ओमफ्राय माखासे जिखौ मोनबाय माखासे जिया गोमानानै दं दाबो मोनजोबाखै माबोरै मिन्थिया बे सिखाव खावनायखौ थारमाने सारमोना टारगेट खालामनाय बायदि जाबाय आरो ना माबा मा होनो आंथ' खोन्थादोंमोन इदि मानसि नोजोर होबाय थायोमोन होननानै ओमफ्राय दा सारमोन आंनि टारगेट बायदि सारमोना थांनानै मोनबोबाय आरो सोर बेलाय खावग्राया नामखौ आं मिथिया नोंसोरो बैयाव दं सिखावा माबानो हागोन जायगानिफ्रा बे बेंटल एरियानिनो औ ओमफ्राय आंथ' सिगाङाव बिदि मालाबाबो जाफेराखै आरो आं दखान होनायाबो बारा गोबाव जायाखैमोन ना बेसेबांसोनि मा खावा ओमफ्राय मा बेयाव माखासे जिखौ मोनबाय बिदिनो सिम्पोल जिफोरा माखासे गोमाबाय ओमफ्राय सेक दख'ना दाम गोसानि दंमोन माखासे बिसोर गांब्रैसो गैला आरो बेसेबांसोनि मुल्य जागौमोन खावनाया बे खावनाया खमावबो 1.5 लाखसो थांगौमोन आरो सिखाव साबसे सिखावखौथ' बेयाव सानै नुदों दंबावो नामा जानो आंथ' मिथिला साबैसेमोन बिसोरबा टिमाबा आंथ' दा बेयाव सानै नुबाय खुलुमबाय बयनिसिमबो दिनै थांनाय हराव मोनसे जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट बेंटल बाजाराव मोनसे जाथाय जानानै थांदोंमोन बियो दख'ना दखान दङमोन बेयाव खमसे खम 1.5 लाखसोनि माल दङमोन बे दख'ना दखाना दिनैहाय दुथां सिखावफोरनि साल सलनावहाय बे दखानखौ खावनानै लांदों सिखावफ्रा दा बेनि उनाव पुलिस प्रशासन गासिबो पुलिस प्रशासननि बिभागनि मानसिफ्रा फैनानै बेयाव नायफैबाय दखानाव गासिबो खावजोबनाय सुरमार जाजोबनाय लांजोबनाय माल जेबो मोनसेबो गैया बेयाव बहुद दामि दामि दख'ना दङमोन बेखौ लांजोबदों दा बेखौ बेयाव नायनानै फुरा बेखौ सिन्था सरसा खालामबाय दिनै पुलिसफ्राबो फैनानै बेखौ सानबाय ओमफ्राय जोङो बाजार हिसाबै जों बेखौनो पुलिसखौ खावलायदोंमोन आच्चा बे जाथाया बोरै जानो मोनखो बेयावथ' जोंहा जेबो डिउटिबो गैया पुलिस प्रशासननिफ्राय जेबो डिउटि गैया पेट्रलिंबो गैया दा बे हिसाबै जों बुंबाय थादोंमोन दा बे हरावहाय बे जाथाया जानानै थांबाय जों पुलिसखौ नारसिनदोंमोन आरो जोङो सिन्था खालामदों बाजारनिफ्राय सिन्था खालामनानै जोङो बुंदों जे बेखौ आन्दाज लानानै बे बुस्थुआ थिग मोनसे खारनाव जानो हागौ मानो होनब्ला बेयाव जाफ्लायबाय थायो बहुत बुस्थु बिदिनो खावनाय मानाय जाबाय थायो बाजाराव नानानथा रोखोम दा बेखौ जोङो सानदों जाहैबाय बेयाव गोबां ड्राग्स एडिक्टेड मानसिबो दङ दा बेखौ जोङो फार्स्ट जोङो सिन्था खालामग्रोदों बिनि सायाव जोङो डाउट लाग्रोदों आरो दा बेनि उनाव जोङो सानदों जे जोङो जि बेयावहाय ड्राग्स एडिक्टेड मानसिफोर गथ'फोर दङ बिसोरखौ जोङो सानैसो लोगो हमनानै रायज्लायग्रोनाया मोजां जागोन नामा होननानै जोङो पुलिस प्रशासनखौ जोङो बुंदोंमोन दा बिथांमोना प्रशासननिफ्राय थांनानै लोगो हमहैदों थिग बे सन्देह खालामनायानो बेनो जानो हादों आरो दिनै दा बेयावहाय जाय खावदोंमोन जायखौ लोगो हमहैदों ड्राग्स एडिक्टेड बिसोरो आरो बिसोरो बिदिनो खावफ्लायबाय थायो आरो बेंटल हालामनि मानसिनिनोखा लकेल मानसियानोखा दा बिसोरनो बे खामानिखौ मावदोंमोन आरो दा थिग दिनैहाय लोगो लोगोनो थांनाय हराव सिखावा खावबाय लोगो लोगोनो फुंनि 9टासो टाइमाव दा बे सिखावफोरखौबो हमनो हाबाय दा गासिखौबो बुस्थुफोरखौ मोनफिनबाय मोनसे मोननै गोमादों जानो हागौ दा जोङो सिखावफोरखौ मोनफिनबाय पुलिस प्रशासननि माखासे नाजानायाव बेखौ नागिरनायाव आरो बेखौहाय नायनानैहाय गासिखौबो स्टाडि खालामनानै बेखौ मोननो हाबाय बाजार नेग्रा ओमफ्राय पेट्रलिंफोरनि सायाव माबायदि दिनै बाजारावथ' जेबो पुलिस प्रशासननिफ्राय मोनसे मोनायोब्लानो जेबो पेट्रलिं बा डिउटिबो गैखायानोखा बेखौ आङो बुङो दा जोङो खावलायबाय थादों पुलिस प्रशासनखौबो थारमाने बेयावहाय मोनसे बेंटल हिसाबै बहुत गिदिर मोनसे दखान बाजार दङ आरो बेयाव जोङो मेक्सिमाम माने बहुत मानसि थासारि माने पपुलेसनाबो गोबाङानो आरो बाजारफ्राबो बिराद गिदिर दा बे हिसाबै बेयाव जेब्लायबो जोङो कन्टिनिउ मोनसे पेट्रलिं एबा डिउटिखौ जोंनो नांगौ बाजाराव होननानै जों बुंबाय थादों